Hello friends, Bodo Job Info YouTube channel बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। आबाद बिफान एबा एग्रिकालचार डिपार्टमेन्टआव साख्रि ओंखारबावदों। दा एप्लाइनि लास्ट डेटआ 15 नभेम्बरसिम थागोन। दा पस्टआ गोबां रोखोमनि दङ जाय नोंथांमोना एलिजिबल जायो एप्लाइ खालामनो हागोन आरो बे जाबाय कन्ट्रेक्चुअल एबा नोंथांमोना एंगेज जाना थागोन 1 इयार। तो बिदिब्ला गोबाव खालामना लोगोफोर जों थांसै अफिसियेल वेबसाइटआव। दा बेयाव थांनाय सिगां नोंथांमोना जायफ्रा चेनेलाव गोदानै फैदोंमोन साबस्क्राइब खालामना लादो बड' जब इनफो इउटिउब चेनेलाव। दा बेनिफ्राय सिगांनि एग्रिकालचारनि एग्जामा माब्ला जागोन बिनि सायाव जेबो आपडेट गैया अफिसियेलि। जेब्ला मोनगोन जों नायगोन। दा बेखायनो जों फैग्रोबाय अफिसियेल वेबसाइटआव। आं नोंथांमोननि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनो हागोन, चेक खालामबानो जाबाय आरो बेयाव फैनानै नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन लिंकआ एक्टिभ जानाय लोगो लोगो। दा जाथ'वाखै लोगोफोर, जेब्ला जागोन नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन, मबाइलजोंनो खालामनो हायो। दा एप्लाइ प्रसेस नांगौबा नोंथांमोना नेक्स्टआव भिडिअ खालामगोन जाहाथे नोंथांमोना नायनानै एप्लाइ खालामनो हायो। दा बिदिब्ला लोगोफोर गोबाव खालामला जों नायनोसै अफिसियेल नटिफिकेसन। दा बे मोनसे प्रजेक्ट लोगोफोर, नोंथांमोना बेयाव कन्ट्रेक्चुअल मावनो हागोन, एंगेज जाना थानो हागोन 1 इयार। दा पस्टआ गोबां रोखोमनि दङ जेराव नोंथांमोना एलिजिबल जायोब्ला एप्लाइ खालामनो हायो। तो बेयाव जोङो पजिशन नायनोसै लोगोफोर। दा पजिशना बेयाव गोबां रोखोमनि दङ नाथाय भेकेन्सिया जोबोर खम। दा नोंथांमोना स्क्रिनाव नायदो। दा बेनिफ्राय नोंथांमोना जब रलनि सायाव माखासे गाइडलाइन्स मोनदों बेखौ नोंथांमोना PDF फाइलाव गासैबो नायजोबदो बोरै बोरै खामानि मावनांगोन नोंथांमोना बे प्रजेक्टआव। दा बेखायनो गाइडलाइन्सखौ नोंथांमोना PDF फाइलखौ डाउनलड खालामनानै नायदो, बेयाव गासैबो दंखाजोबो। बेनिफ्राय सिगांनि एप्लाइनि एग्रिकालचारनि एग्जामा माब्ला जागोन बिनि सायाव अफिसियेलि जेबो आपडेट गैया। जेब्ला फैगोन नोंथांमोना मोननाय जागोन आंनि चेनेलाव। लोगोसे नोंथांमोना जेब्लायबो अफिसियेल वेबसाइटआव भिजिट खालामनो हायो, अब्ला नोंथांमोना मोननाय जागोन। दा नायदो लोगोफोर, भेकेन्सिया सासे दङ बेयाव सिरियाल नाम्बार 1, 2 आव। दा नोंथांमोननि फरायनाय जानांगोन डिग्री एबा डिप्ल'मा खालामनाय जानांगोन एग्रिकालचारनिफ्राय, बा सिभिल इन्जिनियार खालामनाय जानांगोन आरो लोगोसे बैसोआ 65 इयार्सनि गाहायाव जानांगोन बे मोननैबो पस्टआव। बेनिफ्राय 30,000 पार मान्थ मोनगोन गोजौनिया आरो गाहायनिया 23,000 पार मान्थ मोननाय जागोन। बेनिफ्राय दानिया नाम्बार 3 आव फैदों, बे जाबाय जुनियर इन्जिनियार। दा सानै दङ भेकेन्सिया, बेयावबो नोंथांमोना डिप्ल'मा एबा सिभिल इन्जिनियार खालामनाय जानांगोन। बेनिफ्राय बैसोआ 20 निफ्राय 30 इयार्ससिम 18,000 पार मान्थ नोंथांमोननो बेयाव होनाय जागोन। दा बे मोनसे प्रजेक्ट, तो बेखायनो लोगोफोर बेयाव माखासे क्वालिफिकेसनखौ एसे गोजौ लेभेलनि बिनाय जादों। दा नोंथांमोना जायफ्रा गोरोबबाय तो एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसे एक्सपिरियेन्स दङब्ला बांसिन चान्स मोननाय जागोन, बेयाव बिनाय दङ। दा बेनिफ्राय जों नाम्बार 4 आव थांसै लोगोफोर, भेकेन्सिखौ नायनोसै मा पस्ट दङ बेनिफ्राय बेसेबां क्वालिफिकेसन नांगौ बेखौ जोंबो नायगोन। आरो जायफ्रा नोंथांमोना BCom पास जादों नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। बेनो जाबाय एकाउन्ट अफिसाराव गाहायाव नाम्बार 5 आव दङ। दा नोंथांमोना जायखिजाया BCom पास जादोंब्ला एप्लाइ खालामनो हागोन, 16,000 पार मान्थ मोनगोन। बेनिफ्राय 1 इयार एक्सपिरियेन्स बिनाय दङ आरो फिल्डआव खामानि मावनाय दङब्ला। देन नाम्बार 4 आव नायोब्ला नोंथांमोना बेयावबो नोंथांमोना MCA एबा BCA खालामनाय दङब्ला एप्लाइ खालामनो हागोन, बैसोआ 25 निफ्राय 30 इयार्ससिम। दा नोंथांमोना बेयाव नायना एप्लाइ खालामदो। तो नोंथांमोना नायनानै सेलारिखौबो नायदो PDF फाइलाव डाउनलड खालामनानै। आरो नोंथांमोननि कन्ट्रेक्टआ 1 इयार जागोन आरो लोगोसे एक्सटेनसन जानाय चान्स थागोन। तो नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जाबाय एप्लाइ खालामदो। दा बेनिफ्राय लोगोफोर एप्लाइनि लास्ट डेटआ जादों 15 नभेम्बर। दा एप्लाइनि लिंकआ बेनो, नोंथांमोना बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो एप्लाइ खालामनो हागोन। जेब्ला लिंकआ एक्टिभ जायो दा नोंथांमोना एप्लाइ खालामदो जायफ्रा एलिजिबल जाबाय। तो बेनिसिम लोगोफोर अफिसियेल नटिफिकेसना। आसा खालामो नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो गोदानै फैदोंबा चेनेलावबो साबस्क्राइब खालामदो बड' जब इनफो इउटिउब चेनेलाव। बेनिफ्राय SSC GDनि एडमिट फैथ'वाखै, जेब्ला फैगोन आं नोंथांमोननो थाबैनो आपडेटखौ होनो नाजागोन।